जों बै समाव खोनादोंमोन जे साख्रि मोनसे मोननो थाखाय बै समाव दाम दर जायोमोन, मोनसे बार्गेनिं जायोमोन। जों मानसिफ्रा थाइसे फैसा गारालासिनो मोनबो करापसन खालामाब्लासिनो माने थोंजोङै मेरिट बेसिसाव गावनि क्वालिटि बेसिसाव साख्रिखौ मोननो हादों। सिस्टेमनि बाथ्राखौ माखासेयानो बुजिया। दा बे बुजियाव मालाबा एसे मिसआन्डारस्टेन्डिं जानो नागिरो। सानैसो मानसिफ्रा बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि सिगाङाव एसे धर्ना बायदि होनायखौ जों नुदों। दा बेखौ दैदेनदों BPFनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि इयुथनि भाइस प्रेसिडेन्ट आखि बर' बिथाङा। लोगोसे जों खोनानो मोन्दों बिथाङा दन्देस्वर बिथांनि सासे राइट हेन्ड, अर्थात बिथाङा PA बायदि खामानि मावो होननानै। दा बाथ्राया जाहैबाय थांनाय गोलाव सम जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव दङमोन, बे समाव बिथांमोना बेसे निका बेसे करापसन फ्रि साख्रि होखो बेखौ बयबो मोनथिगौ। बेबायदि बाथ्राखौ जों बुंनानै मानसिफोरनि गोसोआव बेले बेजे थासारि सोमजिहोनो नागिराखै। नाथायब्ला जों बै समाव खोनादोंमोन जे साख्रि मोनसे मोननो थाखाय बै समाव दाम दर जायोमोन, मोनसे बार्गेनिं जायोमोन। दिनै नुदों मानसिफ्रा थाइसे फैसा गारालासिनो मोनबो करापसन खालामाब्लासिनो माने थोंजोङै मेरिट बेसिसाव गावनि क्वालिटि बेसिसाव साख्रिखौ मोननो हादों। बे बेसेबांबा गिदिर बाथ्रा। दिनै माखासेयानो बुंदोंमोन जे BTR गभर्नमेन्टआ साख्रि होनो हाया होननानै। बिथांमोना BTR गभर्नमेन्टखौ मोनसे समाव इनसाल्ट खालामदों। दा दिनै जेथिया BTR गभर्नमेन्टआ मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साख्रिखौ होयो, अब्ला बिथांमोना बे बाथ्राखौनो उल्थायै रिप्रेजेन्ट खालामनो नागिरो। दा बिथांमोना दिनै BTR गभर्नमेन्टआ साख्रि होनायखौ नुनानै एलार्जि जादों। BPFनि सासे बिबानगिरिया दिनै सेंग्राफोरखौ लिंदों बहाबा धर्ना होगोननो मंगलबारै। बियो जोबोद लाजिथावना बाथ्रा। दिनै बिथांमोना पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय माखासे बाथ्राखौ बुंगासिनो दङ। आरो सिस्टेमेटिकलि जायफोरा एक्सपार्ट कमिटियाव दंमोन बिथांमोना मैया प्रेस मिटनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ क्लियार खालामनानै होदों। बेखौ बयबो रायजो राजाया मोनथिदों। आरो जायफोरा मैया साख्रि मोनलांबाय बिथांमोना गावसोरनो बुंदों बिथांमोना नैबे साख्रिखौ मोननो थाइसे रांबो गारनो गोनां जायाखै, गावसोर मेरिट बेसिसाव मोनदों। आरो माखासे जायफोरा थालांदों बिथांमोना जानो हागौ बिथांमोना डकुमेन्ट्सआव एसे प्रब्लेम जादों, माखासेया इंलिश मिडियाम थानायनि थाखायबो प्रब्लेम जानो हागौ। बेफोरबायदि माखासे इस्युसफोर दङ। दा बेफोरबायदि इस्युसखौ दिनैबो जों जेखिनाखौ बुजि मोनो, दायोहाय बिथांमोना प्रेस मिट होगोन होननानै बुंदों। जायफ्रा माने सिस्टेमाव दङ, जायफ्रा एक्सपार्ट कमिटियाव दङ। दा गोबाङानो बुंदों जे एक्सपार्ट कमिटिया बायास, स्पेसियेलि जाय अक्षय बर' होननाय सासे सुबुं जाय BPFखौ रिप्रेजेन्ट खालामदों, सासे पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि, बिथाङा बुंदों जे बे कमिटिया बायास होननानै। बिथाङा ओरैबायदि मोनसे फल्स एलिगेसन लाबोदों दिनैनि तारिखाव। बे पार्टिनि मानसिफोरानो मोनसे समाव करापसन खालामदों, बे जाय पार्टिखौ रिप्रेजेन्ट खालामदों बै समाव गोबां साख्रि बाख्रिनि दाम दर जादों। जोंथ' बै समाव खोनादों 8 लाख 10 लाख थाखा होआबा साख्रि मोना होननानै। दिनैनि तारिखाव जे मानसिफोरा गय खान्दिसे जाहोआब्लासिनोबो साख्रि मोनदों, बे बेसेबांबा गिदिर बाथ्रा। दिनै 1200निख्रुइबो बांसिन मानसिफोरा साख्रि मोनदों। बे मोजांनि बाथ्रा, बेखौ बयबो मस्ट वेलकाम खालामनांगौ। बेराफारसेथिं बिथांमोनानो बुङो जे साख्रि होनो हाया होननानै, आरो साख्रि होबा बिथांमोना बेखौ कालार फोननानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरो। दा बेनिखायनो रायजो राजाया बुजिदों जे बिथांमोना पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय सोरखौबा दसे सम रिप्रेजेन्ट खालामनानै एसेबां गोबाव बिथांमोना मानसिफोरखौ आन्दोआव दोननो हागोन। आरो दिनैनि तारिखाव मानसिफोरा जथेस्थ' गोरों, मानसिफोरा ससियेल मिडियायाव नुदों, मानसिफोरा नायदों जे बाथ्राफ्रा खोब माने सिस्टेमेटिकलि आरो लिगेलि थांगासिनो दङ। दा बेनिखायनो सोरबा माबा माबि बुंबाबो बेयाव खोब माने गुरुत्त होनो गोनां दंसै होनना सानाखै। आरो जायफोरा दाबो मोनसे लिगेल वेआव दङ बिथांमोना साख्रिखौ मोनगोन। आरो माखासे माने भेकेन्ट पस्टफोर जोंहा BTR आव दंखायो, बिथांमोना जुदि जग्यता दङब्ला लासै लासै हाबगोन। आं बिथांमोनखौ दानो एसेबां पेनिक जानो थाखाय आं खावलायदों। बिथांमोना दानो गोबां जाहाथे पेनिक जाया, बिथांमोना जाहाथे गोबां माने दुखु जाया, नार्भास जाया। जुदि बिथांमोना थारैनो एडुकेसन सिस्टेमनि सायाव जुदि फोथायनाय दंब्ला, गभर्नमेन्टनि जुदि सायाव फोथायनाय दंब्ला, गावनि एबिलिटिनि सायाव जुदि फोथायनाय दंब्ला, थारैनो बिथांमोना सानसे साख्रिखौ मोनगोन। आरो साख्रि मोननायानो मानसिनि जोबथा थांखिथ' जानो हाया, जों बयबो मिथिगौ। जुदि बिथांमोना एसे गावसोरखौनो थालांनाय बायदि मोनदों, आं बिथांमोननिसिम गुरै खावलायदों जे बिथांमोना पेनिक जानो नाङा। मानोना जोंहा BTR आव माखासे भेकेन्ट पस्टफोर दङ, बेफोरो पर्यायक्रमे जालांगोन। जोंनो एसे सम हो, जोङो थासारिफोरखौ नायदों। दा बेखौनो खावलायदों जायफोर बिथांमोना सोरजोंबा दसे सम
माबा मोनसे बुंफ्लानायाव मिसलिड जानो नागिरदों गावसोरखौ हमथा बिथांमोननि जा मोननो गोनां बेखौ थारैनो मोनसे समावहाय मोनगोन दानो गावखौ मिसलिड खालामना लानानै लामाखौ गोथि होनानै लानो नाङा बेखौ खावलायदों आरो आङो नुदों जे बनस' होनाय मोनसे स्टुडेन्टस अर्गेनाइजेसनाबो मैया प्रेस मिट होदों आं गोजोननाय मोनदों बिथांमोना प्रेस मिट होनायनि सिगाङाव जोंनियाव पारमिसन लाहरदों जे प्रेस मिट होनांगौ ना होनाङा इलेक्सन खाथि मोनफैदों हिसाबै बनस'आ जोबोद माने एक्टिभ देखायनो नागिरदों नाथायबा जायफोरा बनस'नि उनावहाय प्रेस मिटआव जिरायदों बिथांमोना मा प्रफिट जागोन बाथ्राया बेसो जायनो मिडियाआव बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुखियो बेनो साननै उनाव फैनानै इउपिपिएलआव जयनिं जायो बाथ्राया बेसो आं जायफोरा आंनि बै समाव बनस'नि लोगो दंमोन आं बिथांमोनखौ बुंदों एसे वेटखौ नोंथांमोना बारायना ला आरो बे उजन बारायनायाव बे साफा सानै लिडारनि दामखौ बारायनो थांनानै जायफोरा टेट क्वालिफाइड मानसि गावसोरनि फिउचारखौ जाहाथे नस्थ' खालामनानै लाया माखासे पलिटिकेल बाथ्रा थायो बिथांमोना बुजि मोनाबो जानो हानाय दिनै सोरबा बनजित सोरबा एक्स वाइ जेदआ नोंथांमोनखौ लानानै प्रेस मिट होनायाव गोबां बिथांमोना पार्सनेल बेनिफिट दङ नाथाय नोंथांमोना जायफ्रा बिथांमोननि उनाव जनानै प्रेस मिट होदों बा जफादों नोंथांमोना साननो गोनां दङ दा बिथांमोना जाबाय साफा साफा माने पलिटिकेल मेन बिथांमोनजों थाफानानै नोंथांमोना गावनि केरियारखौ नस्थ' खालामनानै लानो नाङा दिनैसो हब्रा हब्रा बुखिदों दा मोनानो बिथांमोना फन खालामना लोगो हमगोन बिथांमोना पलिटिकेल बार्गेनिं खालामनो नागिरदों आरो बनस' हिसाबै दिनै सेन्ट्रेलाव मा दं गैया बयबो मिथिखायो जों माखासे मानसिखौ बनस' लाखिनानै दोनदों जोंनि इनफरमेसननि थाखाय बिथांमोना एसे एक्टिभिटिसखौ खालामथों ससियेलि एक्टिभ जाथों एसे सोलोंथों होननानै दा बाथ्राया जाबाय इलेक्सन खाथियाव माखासे अर्गेनाइजेसनफ्रा गावसोरखौनो जिंदा दङ थांना दङ होननानै माखासे बाथ्राखौ देखायगोन बेखौ लानानै जोंनि मानसिफ्रा मिसलिड जानो नाङा आं खावलायदों जाय बिथांमोना टेट क्वालिफाइड बिथांमोननि सायाव जास्टिसा जागोन जों नायबाय थादों जे पलिटिकेलि माखासे बाथ्राखौ कालार फोननो नागिरदों जाहाथे बेयाव नोंथांमोना गोजावा बे बाथ्राखौसो आं खावलायदों जे सम फैगोन मोजां सम फैगोन आरो नोंथांमोननि जा मोजां सम थासारि बेखौ जों बानायनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ दा बाथ्राया जाबाय नोंथांमोना सावरायनायनि मोनसे परिबेस लानांगौ जुदि माबाफोर बिदि इसु दंमारोब्ला सावरायनानैबाबो माखासे बाथ्राया माने सल्भ जानायनि लामा थायो नाथाय बिदि होननानै नोंथांमोना पलिटिकेल गेमाव जाहाथे इनभल्भ जाफाया नोंथांमोना साख्रि नागिरदों साख्रि मोननायनि माखासे जयगताबो दङ दा बिदि होननानै साख्रि मावनो ओंखारनानै जाहाथे पलिटिकेल गेमाव हाबसननानै गावनि केरियारखौ नस्थ' खालामनानै लाया आं बेखौ खावलायदों दा मोनसे बाथ्रा बुंनो गोनां दंबावो जे जोंनि मानसिफ्रा थाबनो इमोसन जायो सोरबा मंगलबारै लिंदोंनो बेखौनो माने दोलो दोलो नोगोर फैनानै जोंनि मानसिफ्रा दावराव खालामगोन बेनि उनाव बिनि फिडबेकआ मा जागोन रिजाल्टआ मा जागोन बेखौ जोंनि मानसिफोरा उनाव सानहरनो हाया बेनि थाखायनो जायफोर टेट क्वालिफाइड बिथांमोना सोरबा अखि बर'नि दैदेननायाव दिनै आन्दलन खालामनो ओंखारदों माबा धरना होनो ओंखारदों आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना मिसलिड जाया बिथाङा सासे प्र बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङा बिपिएफनि फायदानि थाखाय नोंथांमोनखौ बहाबा माने रिजदआव लांनानै बहाबा माने प्रेस मिट होनाय बेवहाय अनलि अखि बर' आरो बिपिएफआ लाब जानो हागौ नोंथांमोना खिन्थु टेट क्वालिफाइड जायफोर पार्सनफोर दङ बिथांमोना मालाबा बेवहाय लाब जानाय नङा नोंथांमोना माला लाब जागोन जेथिया नोंथांमोना सरकारजों सावरायगोन आं बेनि थाखायनो खावलायफिननो नागिरदों जे सोरबा सासेनि हब्रा बुंनायाव जाहाथे नोंथांमोना मिसलिड जाया आरो बिथांमोना बिपिएफआ जिथु प्रपगेन्डा खालामबाय थादों बिथांमोना मालाबा साक्सेस जानाय नङा सिगांनि फारियाव जिखिनि नाम दङ मेरिट लिस्टआव सिगांनि समाव बे फाइनाल मेरिट लिस्टआव बिदि बायदियाव जबफोर ओंखारदों माखासेयाव एसे मालाबा माने प्रिन्टिंआव एसे उसुबिदाबो जानो हागौ दा बेखौ माने जोङो सिरियासलि लादों मालाबा जायो सिस्टेमाव गलमाल जाया होननायनि बाथ्रा गैया मालाबा आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो गोबां नटिफिकेसनफ्रा गेजेर गेजेर फैयो दा बिदियावहाय माखासे खेला अफिसारफ्रा मालाबा गेलेनो नागिरो माखासे समाव माखासे पलिटिकेल गेमफोरा सोलियो दा बिदियाव जोंनि मानसिफ्रा थाबनो इमोसन जाफ्लांनानै हब्रा बुखिनानै जोंनि गावसोरनि मानसिफोरनि इमेजखौनो नस्थ' खालामनानै लानो नागिरो जोंहा मोनसे सावरायनायनि परिबेस थायो बे सावरायनाय परिबेसखौ बयबो लानांगौ जुदि माबाफोर माने आयेनारि बिथिङाव माबाफोर साख्रिनि बिथिङाव जुदि सिस्टेमाव गलमाल जामारदोंब्ला बिनि सायाव जोंनि गभर्नमेन्टआ स्ट्रंलि एक्सन लागोन जों बेखौ खोथा होदों आरो मैयाबो जोंनि मानगिरि बिटिआरनि सिएम बिथाङा बुंदों जे जायफोरा दिनै साख्रि मावनो होननानै ओंखारदों बिथांमोना साख्रि मावदोंल' जाहाथे होननानै साना बिथांमोना दिनै ससियेल इन्जिनियारिंआव जोबोद गोसो होनांगौ हिउमेन रिसोर्सआव गोसो होनांगौ दा माखासे समाव जों नुदों जे पलिटिकेल पार्टिनि मानसिफोरा मोनसे फिसा बाथ्राखौनो गिदिर इस्यु खालामनो नागिरो थिग नैबे दा जिफोर माने बाथ्रा साख्रिखौ बिथांमोना गिबियाव होनो हाया होननानै बुंबाय जाय समाव खिन्थु साख्रि होबाय बिथांमोना लाजिनानै बेखौ साख्रियाव खेलिमेलि जादों होननानै बुंनो नागिरदों खिन्थु बिदि जेबो जायाखै दहाय आं निउसाव नुदों जे जायफोरा साख्रि मोनदों बिथांमोना बुंदों जे करापसन फ्रि
उइदाउट स्केम जे साख्रि मोनदों बिथांमोना जोबोद गोजोनदों आरो बिटिआरनि चिफ मानव गिदिर प्रमद बर' बिथांखौ बिथांमोना साबायखर होदों दा बेनि गेजेरजोंबो फोरमान जायो जे बेफोर गासिबो दा साख्रि बाख्रिनि बाथ्राफ्रा लिगेल वे जों जादों होननानै जों फोथायनो हायो